सफैबाय आं बेखौनो मानो दाबो सफैयाखैसो सानगासिनोमोन आरो आयै दिनै मा जादों मिथिगौ ना जोंथ' दहायनो सफैगौमोन हामाथो जानाय बिहामजो जानायानोथ' आयै जुरियासो माबा जासिगौमोन हाबाब हामा जाया बिहामजो मानोना आयै जुरिया फन रायलायगासिनोमोन आरोना ओमफ्राय मोनसे ट्राकआ जि खरा फैबाय बिराद स्पिड सालायना फैखाबाय ओमफ्राय साइड लानानै थायाखैमोन नामा बिहामजो माबा आयै आं बांद्राय गेजेरावबो गसंखायाखैमोन आं आइजोंसो रायलायबाय थादोंमोन एमिया दखानाव माबा लायफिननायाव आयु ओमफ्राय आं बोरैबा फैसननायखायसो आयै नङाबाथ' ट्राकआ बिराद खरा फैखादोंमोन हे इसोर माबाफोर जानांगौबा मा जानांगौमोन जाखोसै बेखायनो आङो आबाखौबो लांफानखादोंमोन बिहामजो ओहो आयै माखौ सिन्था खालामदों आंखौ जाय एक्सटेन्ड खालामनो नागिरदोंमोन ना बेखौबो आं नागारखायाखैथ' मा उन उनसो लांथारदों आङो बे मानसिखौ आयु आरो थिगसे मस्ला लागायनानैबो फैबाय हाबाब ओमफ्राय आंथ' पुलिसनोसो हरनो गोसो जादों मानो दे सालायनो रोङाबा सालायोथाय बिदि ओमफ्राय मानसिया निसा लोंनायमोन ना मा जाखो निसाबो लोङाखै जेबो लोङाखै आयै सालायनो रोंखाथारा खोमा आरो फैदों ड्राइभार जानो हाबाब खोनाना गिनायसो मोनजोब्बायहाय आङो नै बिहामजो आरो बेबायदि दाथांथारसै मिथिबाय नांगौबा आबाखौ लांफानानै थां आं नोंसोर सानैखौ हगारहरनो गिबायहाय बिदि हारसिं सिन्था जानाङा आयै आं दंना बाब गोसोफोरानो बोरैबा दसेसो मोनहरलायलांबायहाय आंना बेफोरखौ खोनाना दे ओमफ्राय सानैबो आथिं आखाइ सुइदो थां हाबाब हामा गिलु बालु घटना जाखोसै हामाबा मोनसे जानांगौबा मा जानांगौमोन जाखोसै बे फरायसानि हिनजावानोथ' मा खालामफैया बेजोंलाय नङाबा दिनै बेखौ थामाम खालामखाबायमोन साला बासिबावबाय नों दिनै फरायसानि हिनजावनि थाखाय नायगोन सानबेसे बासियो सानबेसे खाफाल मोजां नोंनि बारे बारेथ' बासिनो हायाना इयो फरायसा जों बेवहायनो नाम बोनगोन आरो माथो ओमफ्राय नायाबा मोनगोन ना मोनाथाय नाखौ मोनगोन ना मोनाबा मानो मोना जानांगौ मोनगोनब्रा मोनगोन नंगौ माथो नों नायबायल' थाना आं बोननायखौ ओं दे होमबा ओमफ्राय ना आं बारा गोबाव नेनो बायो खिन्थु मानो दे आंना बिदि जाथाराना आं नेनो बायो बांद्राय गोबावखौ बिदिखि जायोलै सोरबा मानो जाया बेलाय ओमफ्राय फैद' मामबे नङाबा दा गोबाव जाबावगोन ना दे माथो दाबो गाखा बोनोसा एसे नेथ'नांगौब्रा दासो बोनथारदों माथो होमबाबो गाखोनांसिगौमोनथ' र'ब्रा र' एसे नेथ'नांगोन ना नायलाय बेनोथ' नेनोखौनोथ' बायोना आङो मानो फैबाय होमबालाय आं नायनो फैबाय आरो आं रोंनायाथ' रोंखाया नालाय नायनो मार मोजां मोनखायो हलेबा जाखागोन माखौबा दावलेब लेब अरजाया दे दावलेबबाबो ओमफ्राय मासेबां थेव दं नों मानसिया आंलाय बिदिनोखाना मारैथो सिरि थाबाय थानांगौ जाखो खुगाखौलाय मानोथो हरदों इसोरा होमबा रायलायनो नङाबा आं सिरि थाबाय थानो बाथारो बबा बबि बायदिसो मोनो आङो नोंजोंलाय बहाथो हानोब्रा जेनखायानो माथो र' आंबो हमनायनि मानो दाबो गाखोआ बे नाया दसेखौ नेनो हायालै माथो नोंलाय मारै जानांगौ जाखोलै बिदिबा र' गावहा मोजाङै हमनो रोङाखै बियो आं हमबा फैसिगोन एबार जाखागोन माखौबा दावलेब लेब नायबाय था नोङो थांदेरलाय आं हारसिं हमनो दे नायनायबानो जाबाय मा नाङा बियो बोरो बाब नांथारसिगोनमोन नामा मा नाङा बेलाय नायदोल' नोङो बोरसा नायदोल'
एबार नाया बोरै गाखोआ बेयो ओरैनोबा सेन गोथाव फुनबोखादों आङो आंनि महरनि नांना फैजोबसिगोन नाया एबार जाखागोन माखौबा नायदोल' नोङो ना मासे गाखोनो हायाबा आंनि नामखौ सोलाय नोङो दे गाखोबाथ' मोजांसो माथो बेनोथ' बाथोन गोथाव जाहैनांगौ साला आंखौ एक्सटेन्ड खालामनो नागिरग्रा आंखौ बुथारनो सानदों जुरिखौ बुथारनो सानदों हा फैथोंलाय आंखौ बुथारग्रा जुरिसो आं आरो आं जानला मानला थैया आरो आंखौ बुथारनोबो हाया थैनो थाखाय जोनोम जायाखै आङो आरो सोर बेलाय आंनि जिउखौ सिनो सानग्रा साला ड्राइभार आंखौथ' जम राजाया फैनानै लांफैबाबो थांनायाव गैया लांनोबो हाया आंखौ जेब्लासिम आंनि गोसो गैया आंहा ओरैनोबा सिमांजों हाबा जानांगौ आरो आंनि सिमांखौ सिफायनो सानदों न' आंनि साननाय हनाय सिमां मिजिंफोरा फुरा जायागौमानि थैया माथोसै आङो साला ड्राइभार जुरिखौ एक्सटेन्ड खालामफैग्रा बियो ओमफ्राय आइमोनहा मैगंबो गायलायलायथारो आरो औ हा गायाबा माथो आंलाय बेखौनो नोंसोर टाउनाव थाग्राखाय मैगंखौ गाया सानदोंमोन आङो आयै हाबाब बेफोरखौ बायनानै जाबाबो बारा थावनाय मोनाना न'आव बिदिनो गायना लाबा मोजां जायो आरो लकेलनो गोसो जायोबानो खाब्रबला बायनानै जानो हाबाय आरो बिदिनो लगाय मोन्देरबाबो ओरैनो मैद्रु मैला जानो गोसोबा आरे बा मोजाङानोथ' आयै बिदिबा ओं टाउनाव थाबाबो गायो आङो बेफोरखौ गोदोनिफ्रायनो बेबायदिनो गायबोखायो आङो आं मिथिथारामोनलाय मोजाङानो जादों दे आयै न'आव गायनानै लानायानो हाबाब मैद्रु होनबाथाय आंनो जेबो नांथाराहाय बानलु बाथोन मोनबानो बास जाबाय आरो मैद्रु थाबानो बेदर ना गैयाबाबो सोलिसै आरो आंनो बास मैद्रुजों बिराद खहाबखायोहाय आंबो गोथाव मोनोथ' आयै हा मोजां आरोहाय बेफोरखौसो जानो हानांगौ मैद्रु मैलाफोरखौ बेदर नानिफ्राय बेनो साबसिन ओंथ' आयै ओमफ्राय बेयावहाय मा फोबावदों आयै दुन्दिया ओमफ्राय बिदिनो मुला माबा माबि मैद्रु फोलाबायबायहाय एसे जानो आन्था रज'बानो जाबाय जोंहाबो हजों न'आव जि मैद्रु मैला फोलाबायथारो दे मालाबा थांनांगौ जाबायहाय दे आयै ओमफ्राय एमि आब'आ बहाय थांखोथाय आं मैगं खानो लिंनो नागिरदोंमोन नुवासै मानसिखौनो ना बोननोसो थांदों बिसोरो बिसि फिसाय बै खाथियावनो आं होनबाय दा बायना लाबोबानो जाबाय माबा बोननोसो थांगारगारबायहाय मालाय गाव बोननायखौ जानो लुबैदों खोमा बेनोथ' आरो दे थुदो होमबालाय जोंहाबो थांदिनि मैगंबो सायनांगौना आरो ओं दे आयै बुरजा ना नांदों खोमा दे मोजांबो होमबा ओं र' खेबसेनो गिदिर नांखाबा हामगौलै नांबाथ' बरिया जाबायना बेनोथ' ओमफ्राय नों मा नायबाय थाखो आंखौ ओरै फैना मानसिया हेल्प खालामफै हमफै र' होमबालाय नों ना मासेखौनो बिराद गोबाव नेबाय जोङो मारै गाखोआ नोङो औथ' आरो दे मोजांबोखा जर लगाखि हैसा नाखौ मोनमारबाय माथो जोङो मोनबायथ' आरोलै एबार बरिया जाहैनोसै जोंहा भाजाबो जागोन बाथोनबो जागोन ना बुरजा दे गोथाव संदो ओं दे थुदो थांसै दसे थाबावदोब्रा मानोबा आं थानो बाबायना मानोबा थानो बानांगौ ना बोननो फैबाय ना मोनबाय आरो माथोबाव एबार थांफिनसै आरो न'आवलाय मा खालामहैनांगौ बेनिख्रुइ साबसिन बेयाव रायलायगोनब्रा जा सानजों रायलाया माथोसै आङो नुवाखै नों बेसे मोजां बेवहायसो बेसेबां बार खोलो खोलो बारदों
मोनाखैलाय आरो मिस्टार बारखौलाय मानांगौ गोजां बोथोरावलाय दे बुंदो ओमफ्राय मा रायलायनांगौमोन रायलायनांगौ मेरला दंना नै नोङो बेवहायसो खथ' मोजां रायलायनो नङा माथो आंलाय माथो मोजांखौनो मोनाखैलाय नों रायलायनो गोसो गैया नालाय नों आरो नोंनि डायलगसै आरो थुद' न' थांसै नङाबा दा आइमोना मानो दाबो फैयासै सानसिगोन बियो आरो नों बेवहायनो रायलायनो लुबैदोंबा ना मोनसे खामानि मावनोसै जोङो ओंखाम ओंख्रिखौबो बेयावनो लाबोना जाफैनोसै ना मा होनो जागोनथ' आरो बिदिबाबो जानला मोनलाथार दा जानला मोनलायानो जाथोंसैब्रा माथोबाव नोंबो खोनासङा नालाय बाद दे आरो एमि मोनाबा माला सफैगोनलाय दा दालिखौनो रुना दोनखानोसां दा एमि फैबा जोंहा ज' संनोसै ओमफ्रायथ' गोसो जायो बिसोरनो संना जाहोआलासे थानो नाथाय माथो खालामबावनो आंहाबोथ' उदै दङ ना नङाबालाय बिसोरनोलाय सोर जाहोनोमोनसै र' सोरां मावजि बुन्दा नोंनो संना जाहोबाय थाया आङो जाखाथाराखै मा खालामदोंलै सना हारसिं हारसिं जोंहाबो एसे रमान्टिक जानोब्रा ना मा होनो सोरां मावजि बुन्दा रागा दाजोंब्रा मा होनदों रमान्टिक जानो होनदों नामा आंथ' आरो आंलाय मानो रागा जोंनांगौ रागा जोङाथ' आङो नंगौना ओं रमान्टिक जानो होनदों नामा दे होमबालाय आरोबा आंलाय बेखौनो रागा जोंगोन नंदोंमोनलाय थोस मानो रागा जोंनांगौ आंलाय बिराद रागा जोंदों महा रागा जोंदों आङो सोरां मावजि बुन्दा रमान्टिक जानो ना नोङो मोनदोंना मजाया दा हो मोनदों आंखौ जानला मानला बुंग्रा बियो आयु आबा सोरां ड्रामा क्वीन ड्रामा सुरु आबा सोरां मा जाखो आबा मा जाखो नायनो हायो मा जाखो दे आंनो फिसाया मा जाया बिहामजो हा मा जाया आयै आं ओंख्रिसो संगासिनोमोन ओमफ्राय जानोबा फटखरि बियो फैना बिदि गेलेलाबायबाय आयै फिसालाय मा जाखोसै आबायालाय मा जाखो सोरां मा जाखो नोङो बिसिनायाव लानानै थांनांसिगोन बिहामजो थु थिखो थु इयो मा जाखोबा थु आयै थु आबा मा जाखोसै हे इसोर मा जाखो आंना फिसायालाय आयै फिसालाय मारैथो बिदि जालाबायखो आबा दिनै खोनासंदोंब्रा दिनैहाय खोनासंथारनोसै आङो बिदिबालाय खोनासंमारगोन दा ओं आंबोथ' खोनासंनो ना मा खोथा बियो जे नों बुंबाय थानो नागिरदों दे होमबालाय